गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो एसबि बड' निउस चेनेलनि जानानै आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननो बयनिसिमबो बावहरनानै दिनैनि रादाबखौ आं फरायनो आखायाव लाबाय। आसा खालामो आंनि रादाबखौ नोंथाङा जोबजासिम खोनासंजोबगोन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं मुस्रि फैमाल नार्जारि। मैया एबसुआ जाख्ल'नायनि हेंथायै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइसम लादु सिंखौ बोखारनानै गोदान भाइस चेन्सेलर नांगौनि थाखाय गुवाहाटीनि 6 माइलआव दुलाराय बर' फरायसा आफादा 3 घन्टा धर्ना सोमावसारनाय हाबाफारि लादोंमोन आरो बे धर्नानि गुबै थांखिफोरा जादोंमोन। थांखि नंसे, बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइसम लादु सिंखौ थाबैनो बोखारनाय, मानोना बिथांखौ एन्टि करापसन आरो आसामनि गिबि मन्थ्रिनि भिजिलेन्स हानजाया एरेस्ट खालामदोंमोन। थांखि नंनै, बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव अरायथा गोदान भाइस चेन्सेलर थिसननांगौ। थांखि नं 3, आसामनि रायजो बेंगिरिजों गायसनजानाय गोजौ थाखोनि बिसावराय आफादजों सिंनि बेले बेजेनि सायाव आबुङै गोनांथार बिजिरसंनाय। आरो थांखि नं 4, बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि 3 नं ग्रेजुवेट थाखोनि 6थि फरायसानि फिथाइखौ थाबैनो फोसावनाय। बे धर्नानि गेजेरजों मिरु एबसुनि मानाव गेदेर आफादगिरि मुस्रि दिपेन बर'आ मुंख्लंफोरनि बाउसोमनाय आरो सोमावसारनायनि गेजेरजोंसो सोरजिजानाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि जाख्ल'नायजों सोमोन्दो थानाय भाइस चेन्सेलर लाइसम लादु सिंखौ माब्लाबाबो गनायनाय जानाय नङा होननानै गोख्रों रावजों सोंखारियो। मख'थावना दि बे धर्नायाव बिटिआरनि आक्रासुनिफ्रायबो बाहागो लानानै गाहाय नेहाथारि मनिराम रायआ बिबुंथि लाखियो आरो एसिपि हिमांशु दासनि आखाइजों आसामनि गभर्नर आरो गिबि मन्थ्रिनिसिम दुलाराय बर' फरायसा आफादा गोसोखां बिलाइ गथायो। मैया एबिएमसुनि आफादगिरि आशराफुल इस्लाम बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों बिटिआरनि इएम राकेश ब्रह्मखौ गोख्रों रावजों सोंखारियो। बिथाङा बुङोदि थारैनो एबिएमसुनो सोरबा राकेश ब्रह्म बायदि खोथा बाथ्रा बुंनायनि जेबो बेलेन्स गैयै सुबुंनिफ्राय जोंनो सार्टिफिकेटनि खुनु प्रयजन गैया आरो प्रमद बर' बिथाङा बेबायदि खोथा बाथ्रा बुंनायनि बेलेन्स गैयै सुबुंफोरखौ केबिनेट रेंकनि समान बेबायदि इएम बिबानखौ माब्लाबाबो होनो नाङा होनना गोख्रों रावजों सोंखारियो। लोगोसे बिथाङा राकेश ब्रह्मखौ सांग्रां जानो थाखायबो खावलायो दि थारै एबिएमसुखौ सोरबा राजखान्थिजों गोरोबनानै बेबायदि मुस्लिम सुबुंनि गेजेराव दुंहाव थासारि सोरजिदों होननाय बाथ्राखौ दैखांफिनना लायाब्ला आरो इयुनाव इएम राकेश ब्रह्मआ जेबो फोरमान गैयाब्लासिम बेबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय गोजानाव थायाब्ला आयेननि हेफाजाब लागोन होनना गोख्रों रावजों सोंखारियो। थांनाय बृहस्पतिनि हराव तामुलपुराव मोनसे गिलु बालु फोथैनाय जाथाया सोराङाव फैयो। सिखावनि सन्देहआव 27 बोसोर बैसोनि थिनिफुख्रि गामिनि बिनोद ब्रह्म मुंनि सासे सुबुंखौ गय दंफां खानानै बुयै बुयै बल्लाय दास मुंनि सासे सुबुङा बुथारदोंमोन आरो साखाथियाव थानाय तामुलपुर पुलिस थानाया खौरां मोननाय लोगो लोगोनो फ्राय फुंनि 6 बाजियाव गोथै सहखौ थानायाव लाबोयो आरो पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरो होनना सुलुङाव फोरमायो। मैया हरखाब सासे आइपिएस अफिसारखौ हम मिनिस्टार डिपार्टमेन्टनिफ्राय सासपेनसननि बिथोन होयो। बिथां कियान मुंनि आइपिएस अफिसारा 2009 मायथाइयावनो एसजिएमइउटिनि अफिसारमोन। बावैसो सिगाङाव बिथांनि सायाव 20 मुंनि मोनसे नाइट क्लाबाव सासे आइजोखौ गाज्रि आखु दिन्थिनायनि जाथायखौ लानानै बिधान सभायाव सावरायज्लायनाय जादोंमोन। बे जाथायनि सायावनो आरो रायजोनि गिबि मन्थ्रि मानगोनां प्रमद सावतें बिथाङाबो आइपिएस अफिसारनि सायाव एक्सन लानांगौ होनना हम मिनिस्टारनिसिम लाइजाम लिरना हरदोंमोन। मानगोनां नोंथांमोन, बोथोर बिगियाना मैयानिफ्राय आसाम आरो नर्थ इस्टनि थाखाय येलो एलार्ट होदों। बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला बंग लैथोनिफ्राय सा-सानजा भारत थामहिनबा आसामजों लोगोसे सानजानि मोन 7 रायजोफोराव सान 5 अखा बारहुंखा फैगोन होनना फोरमायो। मख'थावना दि मैया हराव करिमगन्जआव धुमुवा फैनानै गोबां न'-बां, दंफां-लाइफां सिलिंखार जानायनि खौरां सुलुङाव फैयो। थारैनो नोंथांमोना बरबि पुतलानि सोमोन्दै एसेब्लाबो मिन्थिगौ जानांगौ। पुतलानि मुङा ब्रिटिश आइजो लुट हेन्डेल मुंनि सासे आइजोनि फिसाजोमोन। हेन्डेलआ जेब्ला 1959 मायथाइयाव गावनि फिसाजोखौ खोमानो गोनां जादोंमोन, अब्लानो बे फिसाजोनि मुङैनो बे पुतलाखौ दिहुनदोंमोन आरो बे पुतलाखौ सुबुंफोरा एसेबां अनसायदोंमोन दि बिथाङा बे पुतलाखौ बाजाराव फाननो गोनां जादोंमोन। लासै लासै बे पुतलानि अनसायजानाया मुलुगनि जेरावबो बांबोनो हमो। जाहोनाव बे पुतला फालांगिनि गेजेरजोंनो बिथाङा आथिखालाव गासै 10,000 कौटि रांनि बिगोमा जानो हायो। मख'थावना दि गिबि बोसोराव बिथाङा 3,50,000 पुतला फानदोंमोन, नाथाय दिनैसिम खमैबो 100 मिलियन पुतला फानबाय होनना बिथाङा फोरमायो आरो लोगोसे दिनैसिम बे बारबि पुतलानि थाखाय 100 मिलियन मिटार जि बाहायबाय होननानैबो बिथाङा सुलुङाव फोरमायो। रादाब खोनासंगिरि नोंथांमोन, दिनैनि रादाबा एसेनोसै। जोबजासिम नोंथांमोना आंनि रादाबखौ खोनासंनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ फिन खेबसेबाव नोंथांमोननो बावहरनानै आंनि गोदानथार एसबि बड' निउस चेनेलखौ दिनैसो नायदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब, शेयार आरो लाइक खालामना आंखौ थुलुंगा होनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।